गिबिसिनथाराव सोरगो आरो बुहुमनि सोरजिगिरि लोगोसे सुबुं जिब जुनार बिफां लाइफां गासैनिबो बिगोमा बे सोरजिग्रा गोथां इसोरा बाख्नाय जाथों। आरो नैथियाव बे सोरजिग्रा इसोरखौनो फोथायग्रा आरो अनग्रा लोगोसे मोजां मोनग्रा आंनि आंगोनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमनिसिम नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि रंजानायखौ दिनैनि गोथार सानजों लोब्बा लाखिनानै बयनोबो फोरबोनि मुङाव जासिग्रोहरनाय जाबाय। जों दिनै सोलोंगोन गावजों लोगोसे नखरनि उदांस्रि थोनहरजानाय 10 बालाब 30 सिरि बिसोरो होनफिनबाय, फोरबो जिसुखौ फोथायदे अब्ला नों आरो नोंनि नखरा बोखांजागोन। मोनसे समाव पाउल आरो सिलासआ फिलिपियाव थांदोंमोन आरो बियो रमारिफोरनि मोनसे कल'नि एबा जायगामोन। बे हालामाव सासे जागोनखौ बुंखांग्रा सुबुं दङमोन। बे सुबुङा गोबाव सम बे जायगानि मानसि माहारिनि जिउनि मेगनखौ खाथेनानै रां खामायना बे हालामनि दैदेनगिरिफोरखौ गोजोन होयोमोन। सानसेखालि पाउला बे जिउनि मेगनखौ खाथेग्रा थामहिनबा लुथिग्रा गाज्रि जिउखौ होखारदों। जेब्ला बे ओनसोलनि सुबुंफ्रा होखारजाबाय होनना खोनायो अब्ला बिसोरो पाउल आरो सिलासखौ जेलाव सोयो। सानसेखालि हराव पाउल आरो सिलासआ इसोरनाव गोग्गोम आरो गोख्रों आरज गाबदों। बे आरजआव जेलनि गासै दरफ्रा गावदों आरो पाउलमोननि खाजानाय जिनज्रिया जजोबदों। बे जाथायखौ नुनानै बेंग्राया पाउल आरो सिलासखौ गैला साननानै गावनि जिउखौ फोजोबस्रांनो सानदोंमोन। बे समावनो पाउला बे बेंग्राखौ गाबज्रिदों आरो सोमोनायजों बेंग्राया इसोरखौ फोथायदों। बेबायदि फोथायनायनि सायावनो पाउला बे बाथ्राखौ बुंदोंमोन। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, जों गाव गावनो जिउआव उदांस्रि जाग्रोनांगोन अब्लासो नखराव उदांस्रि लाबोनो हागोन। आरो नोङो गावखौ सोरनियाव गथायोब्ला जिउनि उदांस्रि मोनगोन। नायदो जहननि 14 बालाब 6 सिरिनिफ्राय 7 सिरिनि बिसिम जिसुआ बुंबाय, आंनो लामा नंगौ आरो गोथाङा, आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सहैया। ख्रिस्टनियाव अनजाग्रा लोगो नोंथांमोन, जिउनि थाखाय इसोरा मोननै जायगा सोरजिदों। जेरै जिउआव जिसुखौ मोजाङै सिनायनायनि थाखाय सोरगो आरो बिनि हुकुम सिफायग्राफोरनि जुनै नोरखो। नायदे जहननि 3 बालाब 36 सिरि, इसोरनि बिसा हौवाखौ मोननायहा गोथाङा दं, इसोरनि बिसा हौवाखौ मोनैया गोथाङा गैया। अनलायग्रा लोगो नोंथांमोन, नोंनि संसाराव जोरनाया जेब्ला इसोरजों होजाखानाय बायदि जिउजों आरो सोलेरजों गुबुन जागोन अब्ला सोलेरा हाजों गोरोबनांगोन। नाथाय जिउआ बुहुमाव जोरनाय समाव मावनाय गासै हिसाबखौ होनो गावनि सोरजिग्रा बिगोमानाव थांनांगोन। मा नों गावनि आगोमा जिउखौ बासायनो गोसो? गमामा गोसोब्ला सम थानायावनो गोख्रैनो थिरांथा लादो। मानोना नों जेरै थैनायखौ गियो बिदिनो जिसुआबो नोंखौ नोरखोआव थांजानो गियो। नायदो जिसुआ बुंदों, इसोरजों सोरजिजानाय उन्दै गथ'खौबो हफायथों होननानै बियो माब्लाबाबो साना। इसोरनियाव अनलायग्रा नोंथांमोन, असे गोरबोनि बिसाफोरखौ गुबै बिमा बिफाया गावनि जानांगौबाबो गोनां बेसाद एबा मुवाफोरखौ आखथिया लाबा गथ'फोरनो दान होयो बादि जोंनि असे बासायगिरि जिसुआबो गावनि आगोमा जिउखौ आखथिया लाबा असे बिसाफोरनि पापनि जुनै गलगाथा हाजोआव दान होदों। मानोना नोंनि देहायाव जेब्ला थैया नांगौनि खम थायो अब्ला नोंनिजों गोरोबनाय सोरबा सासेनो थै नांगौ जायो। मानोना जिबनि एबा जन्थुनि थैया मानसिनियाव गोरोबा, थिग बिदिनो सुबुंनि गासै पापखौ उदांस्रि होनो गोथार थैनि गोनांथि। नायदो इब्रायनि 9 बालाब 22 सिरि, आरो आयेन बादि थैजों फोजोंजायो आरो थै बोहैनाय गैयालाबानो नागारजानाय गैया।
अनलायग्रा नोंथांमोन, गुबै बिफा हिसाबै बिसाफोरखौ बोखांनो गावखौनो जिसुआ जोबथा दुखुआव दोनदों। नायदो जहननि 10:10 सिरि। आंनो गाहाम लावखारा मेन्दाफोरनि जुनै गावनि जिउखौ होयो। अनजाग्रा नोंथांमोन, बुहुमाव माहारि हिसाबै थांनानै थानाय एबा नखर दानाया बाहागो दं। थामहिनबा गाहाय, गोजौ एबा गोनां गैयैफोरखौ लानानै मान गोनां आरो मान गैयै बे मोननै रानजानाया थानो हागौ, नाथाय फोरबोनि सिगाङाव गासैबो दाम गोसा। नायदो जेसाया 43:4 सिरिनि बि। नोङो आंनि नुनायाव दाम गोसा, मान गोनां आरो आङो नोंखौ अनो। अनलायग्रा लोगो नोंथांमोन, बेबायदि इसोरजों खांजाग्रा साफ्रोमबो एबा नखरफ्रोमावबो उदांस्रि दं। नायदो जागायजेननाय 7:12 सिरिनिफ्राय 13 सिरि। आरो पृथिबियाव 40 दिन हर सान बिमायनो अखा हादों। आरो बे दिनाव सेम, हाम आरो जाफेट, नोहनि बिहि आरो बिनि बिहामजोफोर जाहाजाव गासैबो हाबजोबदों। इसोरनियाव अनलायग्रा नोंथांमोन, सुबुंफोरनि जुनै बुहुमाव गोबां सैनांगौनि आयदाफोर दं, जाय सैनायखौ जों बुंनानै फोजोबनाया गोब्राब। नाथाय बैफोर सैनांनोसै एबा सैनाया सुबुं आरो नखरफोरखौ जिसुआ बुंदों। नायदो माथाइनि 11:28 सिरिनिफ्राय 29 सिरि। बयबो बिबान गिलिर बाननानै मेंसोनायफोर, नोंसोरो आंनियाव फैदो, आङो नोंसोरखौ जिरायहोगोन। नोंसोरो आंनि जुंगालखौ दिखांनानै ला आरो आंनियाव सोलों, मानोना आङो गुरै आरो जिउआव सोद्रोमा। नोंसोरो आंनियाव जिरायनो मोनगोन। अनलायग्राफोर, जों बयबो मिजिं दं, जेरै सासे दुखुथिया बिबायारिया बिबायनानै जा मोनो बेजोंनो जिउखौ फोथांनो, थिग बिदिनो जोंहाबो थांखि दं, गावजों लोगोसे नखरखौ दुखु आरो उखैनायनिफ्राय उदांस्रि होनो माब्रै हानो। नायदो 1 पेट्रनि 5:7 सिरि। नोंसोरो गावसोरनि दुखुमानिखौ बिनि सायाव गार, मानोना बियो नोंसोरखौ जोथोन लायो। मानिजाथाव नोंथांमोन, बुहुमाव नों माबा मोनसे मोजां सोरजिनांगौब्ला माबा मोनसे नखरनि मोजांखौ खथि खालामनांगौ बादि, थिग बे रोखोमनिनो नों आरो नखरखौ हायावबो आरो सोरगोआवबो गोजोनखौ मोननो हास्थायदोंब्ला गुबै गोसोजों जिसुखौ सिनाय। नोंनि देहानि सैनाय आरो नखरनि दुखु दाहाखौ बोखारनो जुनै जिसुआ नों आरो नखरनिफ्राय जेबो बेसाद एबा मुवा बिया, खालि नोंनिफ्राय बियो गोसो। नायदो गेटफोरनि 17 सिरिनि ए। इसोरजों नाजाव जाथावथाव बुलिया मन गेब्लेनायासो, मानोना नोंनि गोसोखौ इसोरनो होयोब्ला। नायदो गेटफोरनि 17 सिरि। आरो आं दुखुथिया आरो हावरियानि लागै फोरबोआनो सिन्था खालामग्रा, नोङो आंनि सहाय होग्रा आरो गहोग्रा। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, जों इसोर आरो सुबुंनि नोजोराव गासै गोरोन्थिनिफ्राय गिदिंफिनोब्ला नोंजों लोगोसे बेसेन गोसा सम्पति गोमालांनायखौ मोनफिनजोबगोन। नायदो जबनि 41:10 सिरिनिफ्राय 16 सिरि। जबा जे बिसाफोरजों लोगोसे गासै जोबस्रांलांनाय सम्पतिखौ फानसेयाव फाननै इसोरनिफ्राय मोनफिनदों। अनलायग्रा लोगोफोर, फै जोंबो गुबै जिसुखौ फोथायनि आरो गावजों लोगोसे नखराव गोमालांनाय गियान सम्पतिखौ बोखांफिननि। जोबथारनायाव दिनैनि गाहाम रादाबखौ खोनासंग्रा आरो बे इसोरखौ फोथायग्रा साफ्रोमनिसिम आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव फुंबिलिनि अननाय सिबिनायखौ जासिहरबावबाय। आसा खालामबाय थालांनाय बाथ्राफोरखौ गोसोआव सुद्रायनानै लाना जिसुनियाव आवगायलांगोन होननानै। आरो दिनैनि गाहाम रादाबखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय। जिसुनि मुङै आमेन।